हासरा उदालगुरि नैबे हासरा गामिनि जा रुफाथि मायथाइ रंजालि बैसागो फोरबो फालिथाय बेवहाय बाहागो लानो मोनना खोब गोजोननाय मोनदों। मानोना बिथांमोना नैबे बैसागो फालिनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिमुखौ लानानै रंजानाय मोसानायनि अनगायैबो दिनै मोनसे सोलोंथायारि सावरायमेल लादों गामिनि फरायसाफोरखौ लानानै आरो बे फरायसाफोरनि बिमा बिफाफोरखौ लानानै तो गार्जेन बिथांमोनजों आरो फरायसा बिथांमोनजों रायलायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। खोब मोजां मोजां गथ'फोर दङ जायफोरखौ जोंनि भबिष्यत होननानै बुङो, जोंनि न'खरनि समाजनि जाथिनि भबिष्यत होननानै जों बुङो। तो बिथांमोनखौ बेबायदि लाफानानै सानफ्रामबो जुदि जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानांगौनि, आखल आखु सोलोंनांगौनि, गेदेर मानसि जानांगौनि थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय थायोब्ला निस्सय जोंनि गथ'फ्रा मोजां जागोन, रावबो गाज्रि जानाय नङा। बैसागुनि रंजानाया जोबनो थांगासिनो आरो बेबायदिनो हारिमुवा बैसागुआव गोबां रोखोमै गाब गोनाङै बेरखांबाय। बैसागु जोबनायनि उनाव हारिमुखौ माबायदि फोथांना लाखिनायाव साजेसन होगोन? आंथ' गोबां माने बेबायदि बैसागो फोरबोनि हाबाफारियाव बाहागो लाबोबाय आलासि महरै। तो जेसेबांखिनि बेफोर हाबाफारियाव बाहागो लादों आङो नुबोदों दे आथिखालाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावसोरनो खाम सिफुं जथा सेरजा दामनानै बे बैसागोखौ फालिदों बर' हारिनि मेथाइ खननानै, बर'नि हारिमुखौ लानानै। तो बिनिफ्राय जों बुजिनानै मोनो जे जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जोंनि बर'नि हारिमुवा गोहोम गोग्लैबाय, बिसोरो बेखौ बोजबनानै लाबाय। दा लाइमोनफ्रा बे हारिमुखौ बोजबनानै लाबाय माने जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रानो खाम दामबाय, सिफुं सुबाय, सेरजा दामबाय माने जोंनि बर'फोरनि हारिमुवा मालाबाबो जोबनानै थांनाय नंलिया। दा जों बेखौ बेसेबां हायो गुवारै फोसावनो नांगौ। जेसेबांनो जों बेखौ बुहुमाव गुवारै फोसावनो हागोन एसेबांनो जोंनि बर' हारिखौ जों सिनायथि होनो हागोन। मानोना जोंनि बर'फोरनि जा हारिमु बे जोंनि हारिनि सिनायथि। जोंनि बर' हारिनि आसार खान्थि, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, आखल आखु, धोरोम गासिबो जोंनि बे हारिमुआवनो हाबनानै दङ। दा बेखायनो जों बे हारिमुखौ फोसावनांगोन। बेखौ उनाव होनसिगोन दा आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं गिबियावनो नोंथांमोनखौ साबायखर बावदों बेवहाय फैनानै बे जिथु एसेबां गाब गोनां समायना मोनसे हाबाफारि लादों। फिसा मोनसे गामि बियो हांस्रा। दिनै फैयै फैयै 25 बोसोर जाबाय, जेराव रुफाथि मायथाइ बिथांमोना खुंदों। बेवहाय फैनानै नोंथांमोना एसेबां साबना हामना मोनसे हाबाफारिखौ जे फोसावनो थाखाय आखायाव लादों, बे जोबोद मोजां बाथ्रा। आं नोंथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों। बेबायदि मोजां हाबाफारिफोरखौ जुदि नोंथांमोना फोसावोब्ला जोंनि बर' माहारिनि थाखायल' नङा, जोंनि सुबुं समाजनि थाखाय बयनिबो थाखाय मोजां मोनसे रादाब थाङो। खारन बे हाबाफारियाव दिनै हांस्रा गामिया दिनै फैयै फैयै 25 बोसोर जाबाय नालाय, 25 बोसोर। बेवहाय बिथांमोना रंजानायल' खालामालाबासिनो बैसागु बोथोराव जे सोलोंथाइ बिथिङाव जों बोरै दावगालांनांगौ, बोरै खामानि मावनांगौ, समाज बिथिङाव जों बोरै खामानि मावनांगौ, न'खर दानायाव जों बोरै दानांगौ, धोरोम बिथिङावनो जा बा गामि समाजखौ दैदेननायावनो जा, गावखौ दैदेननायावनो जा, बोरै जों दावगालांनांगौ बिनि सोमोन्दै सावरायनो थाखाय बेयाव हाबाफारि लादों। आरो बेवहाय दिनै गाहाय आलासि हिसाबै फैलाजे बरगयारि सार बिथां, जोंनि बिसानि बोसोनगिरि, बिथांखौ बेवहाय हांख्रायदोंमोन। आरो बे लेखायै बिथाङा फैनानै गोबां मोजां मोजां बाथ्रा बुंलांबाय। जोबोद गोजोननाय फोरमायदों रायजो राजा बिथांमोना। आरो बेजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि समाज सिबियारि मानगिरि बिथांमोनखौ बेवहाय लिंदों आरो बिथांमोनाबो गावबा गाव मोजां मोजां बाथ्राफोरखौ बुंदों। आरो गामिनि रायजो राजाफ्रा जथेस्थ'खिनि गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय आंखौबो लिंनाय हिसाबै बा जोंखौबो लिंदों, बे हिसाबै फैबाय। दा फैनानै जों थारैनो जों गोजोननाय मोनदों। आरो जायखिजाया बेबायदि हाबाफारिया इयुनावबो जालांबाय थागोन। आरो बिनि गेजेरजों माने जोङो गामिनि बायजोआव थाहैनाय बैसोगोरायानो जा, फालांगि खालामनायानो जा, साख्रि मावनायानो जा, बा जायखिजाया खामानि मावनो थांनाय रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बिथांमोननि गामिना ज' जाफैजोबो दिनैनि थारिखआव। दा बेनो बयनिख्रुइ माने खौसेथिनि खामानि मावनाय। बिथांमोनखौ गेदेरफोरखौ आथिं हमना खुलुमो, उन्दैफोरखौ बोर होयो। बिराद मोजां हाबाफारि जादों। गोजोननाय मोनदों बेबायदि जाहाथे जोंनि बर' समाजाव, जोंनि गामि समाजाव बेबायदि जाबाय थायोब्ला गामिनि जौगानाय आरो खौसेथि खामानि मावलांनाय, उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों मोजां सोलोंथाइ होनायाव जोङो उनफिननानै थानाय नङा। निस्सय जोङो थाबैनो जों दावगालांनो हागोन। खोनानो मोनदों नोंथाङा नैबे बैसागोजों लोब्बा लाखिनाय गोबां एलबाम बा मेथाइ बेबायदि सुजुदों। दासिम मोनबेसे सुजुखो आरो मानि सायाव लानानै सुजुनाय?
औ नंगौ आं जिहेतु उन्दैनिफ्रायनो हारिमु बिथिङाव आङो खामानि मावबोदों आरो सिगां जों थियाटारबो खुलिदोंमोन 2 बोसोर थियाटारबो सलायदों फुंबिलि थियाटार होननाय खिन्थु दा मानसिफोरा मिथिया आरो बिनि आगोलनिफ्रायनो जोङो आं मेथाइ एसे खनोमोन आरो मेथाइ लिरोमोन आंनि गाराङा मोजां नं दा नं आं हारिमुआव खामानि मावनानै जोबोद मोजां मोनो बे लेखायै आङो दिनै खामानि मावै मावै आं सिनेमायावबो बर' सिनेमायावबो 10-12तासो बर' सिनेमायाव आं खामानि मावबाय आरो लोगोसे बेजोंनो आं मेथाइ लिरनानै सोरखौबा खनहोयो आरो थांनाय बोसोरावबो आं मेथाइ दोंबासो लिरदोंमोन आरो बिनिनो आङो बैसागो एलबाम दिहुनदोंमोन आरो देग्लायबो गासै 7ता आं मेथाइ लिरदोंमोन बिनिनो 5 एलबामा देग्लाय आं दिहुनदों आरो बेवहाय आं माखासे आर्टिस्टफोरखौ लानानै आं खामानि मावदों आं बांसिनै मानि सायाव नोंथाङा मेथाइखौ लिरदों बैसागोनि बा ट्रेडिसनेल बा कमेडि आङो मेक्सिमाम आं बे खुगा मेथाइ बैसागो मेथाइखौ लानानै लिरदों आरो ट्रेजेडिबो दोङो एसे दुखुनिबो मेथाइ दङ आरो एसे रक मेथाइबो आं खननाय दङ बे माने लिरनायबो दङ साननैसो उनाव बे एलबामा ओंखारगोन आरो बेखौनो दा बे समाव जिहेतु बिसानि सासे नोंथाङा दैदेनगिरि आरो हिसाबै फिल्मबो खालामदों दासिम मोनबेसे फिल्माव नोंथाङा पार्ट खालामखो आं दिनैसिम गासै 12ता 12-13तासो आङो सावथुनाव खामानि मावबाय मा रुल लादोंमोन रुलाथ' आंनिया बिदिनो एसे कमेडियावबो दङ आरो बहाबा एसे तालानि टाइपबो जानाय दङ बिफा आरो महर जादोंना जायाखैमोन हौवा महर जादों जायाखैमोन बिफा जादों आं फार्स्ट फिल्म खालामनाय जिथु दागो सावथुन बाथौ थान्दैयाव नङा सेकेन्ड आं जिथु खालामदोंमोन दागो बेवहायथ' आं बिफा जादोंमोन बिसिबो दोङोमोन आरो ओमफ्राय दासिम साबेसे हिन्जावजों हाबा जाफेरखो नोंथां साबेसे दङ होनना बुङोब्लाथ' आंनिया सिनेमायाव मोनफ्रोमबो सिनेमायाव हिन्जाव गोनांसो डाइरेक्टरा होबाय थायो आंनो दा बुंनो थाङोबाथ' सिनेमायाव आंना हिन्जावानो 15जनसो जाबाय सिमाङाव माबा सिनेमायाव खिन्थु बेनिखायनो आं सम मिटिंफोराव बुङो आं हिन्जावा 15जन दङ दे होननानै खिन्थु मानसिफोरा बिराद हाल्ला जायो मिनियो बोरै जाखो माबोरै हिन्जावा 15जन बिदि जायो आरो नङा मोगथां नङा माबायावसो सिनेमायावसो बेबायदि आरो एसे कमेडि एसे दङ आरो माने बेबायदि खालामनाय जायो जायखिजाया जोङो हारिमु बिथिंनि गेजेरजों सिनेमानि गेजेरजोंबो जोङो समाजा बोरै थांनांगौ बेखौ जोङो मोजां फारसे दैदेनलांनो थाखाय जोङो माखासे फाव खालामनानै दिन्थिलांनाय जायो आरो बिनि गेजेरजों समाजखौ जों मोजां फोसाबलांनो हायो नामा बेखौनो दिनै खामानि मावगासिनो दङ आरो